बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा हरिसिंहानि बे गामिनि सिङाव थानाय जोंहा मा नाममोनलाय सोमलिगुरि गामियाव सासे बर' आइजो बिथाङा फिसाय थैजानाय फ्राय 3 बोसोर जाबाय फिसाय थैजेननाया आरो बिथांनाव 4 फिसा दं। सासे देरसिन फिसालाया दा हायार सेकेन्डारिखौ सेकेन्ड डिभिजनाव पास जानानै गुवाहाटीयाव हाजिरा मावो। 3 फिसा दंबावो बेयो फरायगासिनो दं क्लास 6आव 2 आरो क्लास 2आव सासे आरो बिथाङा हटेल हाजिरा मावनानै सानसेयाव 250 बिथांमोनहा मोनो। दा साननैसो सिगां निउसाव बिथाङा न' गैया, बिथाङा हाया आधा खाथाल' होनदों, माने 1 खाथाबो नङा हाया आधा खाथा बावनो जेन थिं खोबनानै दङ। 4 फिसाखौ बियो बेयावनो बेंगासिनो दङ। दा बे बाथ्राखौ मिन्थिनानै बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 3 लाख थाखा जोंनि मोनसे लाइमोन टिमनो हरदों आरो फैनानै जोङो बे मानगोनां आब'नो जोङो 3 लाख थाखाखौ होफैबाय। बेजोंनो बिथाङा न' लुनो नांगौ, न' लुगोन आरो बिथांजों जोङो इतिमধ্যे जों गथायबाय आरो बिथाङा न' लुगोन होननानै गाव बुंदों। दा जों आफा अबंलावरिनाव आर'ज खालामो सासे फिसाय गैजायै सासे बर' आइजोआ 4 फिसाखौ फोरोंबाय थानाया बे गोरलै बाथ्रा नङा आरो बिनिनो फिसाफ्रा फरायनायाव बिराद मोजां। सासेया सेकेन्ड डिभिजन पास जानानै देरसिन फिसालाया रांखान्थि आंखालनि थाखाय हायार सेकेन्डारिनि उनाव फरायनो मोनाखै होननानै बिमाया खिन्थादों। 3 फिसाया फरायगासिनो दङ हरिसिंहा हायार सेकेन्डारियाव क्लास 6 आरो क्लास 2आव फरायनायाव बिराद मोजां। आफा अबंलावरिया बोर होथों बिथांनि फिसाफोरा मोजां फरायनायाव जाथों आरो बेबादि सासे फिसाय गैयै बर' आइजोआ हाजिरा खामला मावनानै बिथाङा गावनि गथ' गथायखौ फोरोंगासिनो दङ। बिथांनोबो इसोरा अबंलावरिया बोर होथों आरो जों बेखौनो लुबैयो बिथांनि न'आ अराय सम मोजाङै थाबाय थाथों, मोजां जालांथों। बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा खबर मोननायलाय जोंनो 3 लाख थाखा हरदों आरो बे 3 लाख थाखाखौ जों होबाय। 2.5 लाखखौ बिथाङा न' लुगोन होनदों। 2.5 लाख थाखानि बिथाङा न' लुनानै लागोन। 50,000खौ बे बायदिसिना बिदिनो फिसा फालांगि मावनानै फिसा फरायनायनि खरसाखौ दरनबाय थागोन। दा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिटिसिनि चिफ 3 लाख थाखा हरनायखौ जों गथायबाय आरो बिथांनि न'आव फैनानै जोबोद दुखु नांदों। मानोना बिथांमोननाव आधा खाथाल' हा दं, 1 खाथाबो नङा आधा खथा होनदों। आधा खथा हायावनो बिथाङा जेन थेन न' थिं मा होनो खोबनानै दङ। नाथाय बिथांनि फिसाफ्रा देरबोगासिनो दङ। फिसाजो 2 दं, फिसाला 2 दङ। फिसाजो 2 आरो फिसाला 2 बिथांनो न'आ बिराद गोनांथार मानोना फिसाजोफ्राबो देरबोहांगासिनो दङ। ओंखायनो बे नोजोरखौ बोनानै बिमाया न' नांथारगौ, बेराफारसेनि फिसाय गैया। दा मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार हरनाय फैसाखौ जों होबाय आरो बे फैसाजों बिथाङा मोजाङै न' लुनानै गावनि गथ' गथायखौ फोरोंलांथों बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय। उन समाव आरो मा जायो बिनि फिसालाया हायार सेकेन्डारि सासे पास दं सेकेन्ड डिभिजनाव, बेखौ जोङो थांनानै बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनो जोङो रिपर्टखौ हैगोन। मानोना बिथांनि गथ' दङ। बे रिपर्टखौ जों लाजोब्बाय आरो बे रिपर्टखौ जों बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनो हैगोन आरो गमामायैनो फैनानै बिथांनि न'आव बेबादि दुखु दाहाखौ नुनानै जोंबो गोसोआव गाबखांनाय मोनदों आरो दुखु मोनदों। नाथाय आफा अबंलावरिनाव बेखौल' जों लुबैयो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जेरै अननानै 3 लाख थाखा हरदों बिथांनि न'आ एसेबाबो चेन्ज जागोन आरो बिथांनि जिउआव सोलायनाय फैगोन आरो इसोरा बिथांमोनहाखौ अनहरदों बेखौनो मिजिंथिनाय थाबाय। दासिमहालागै जों जाय फरायसाफोरनो होदों दासिमबो मिसइउस जायाखै आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गोसोआ बिराद अनसुला आरो जोंनाव बेबायदि रिपर्ट फैयाखै जायनो जों फरायनो हरदों बिथांमोनहा बेबायदि मिसइउस जादों होननानै जायनो जोङो अनदों सिबा अनदों दासिमबो जोंनि गेजेराव बेबायदि मिसइउसनि रिपर्ट फैयाखै आरो जों बेखौल' लुबैयो मिसइउस दाजाथों। अबंलावरिया साफ्रोमखौबो गोहो बोलो होनानै बुद्धि होनानै राइट फैसाया राइट खामानियाव बाहायजाथों बेखौल' अबंलावरिया बिथांमोननो गोहो आरो बुद्धि हरथों। जोंनि बिटिसिनि जाय पर्टेल निउस बा टिभि चेनेल निउस साफ्रोमखौबो आङो साबायखर बावो। नोंथांमोनहा समाज सोलायनायाव गोबां सान हर खस्थ' खालामबोदों आरो गोबां निउस मिडियानि गेजेरजों मानसिफोरनि जिबना सोलायबोदों। दिनै जोंबो मिडियानि गेजेरजोंसो नुनानै
दिनै बिथाङा न' गैजाया बेखौ मिडियानि गेजेरजों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनिसिम नोंसोर सौहैहोदों गोबां फरायसाफोरनि फरायनायनि रांखान्थि आंखालखौ नोंथांमोना निउस खालामदों आरो बे निउसफोरखौ मानगोनां बिटिसिनि चिफ सारा नुनानै आरो बिथाङा जोंनो रांखान्थि मदद होनो थाखाय जोंखौ थिनहरदों दा जोंनि बिटिसि ओनसोलनि पर्टेल निउसनि गोबां बिहोमा दङ समाज सोलायनायाव न'खर सोलायनायाव आरो बेबायदि सहाय मोननायाव ओंखायनो आं सानो बिटिसिनि जि पर्टेल निउस बे ब्रिज बादि ओरै दुखिया रायजोफोर आरो फारसे सरखारजों गेजेराव नोंथांमोना दालां बादि ओइफार मेसेज होनायनि थाखाय साफ्रोमखौ साबायखर बावबाय आङो बाख्नायो बिटिसिनि पर्टेल निउसनि साफ्रोमबो मावथि बिथांमोनहा खस्थ' खालामनायनि गेजेरजों समाजा सोलायनायनि खामानि मावदों आं साबायखर बावो आरो बेबादिनो खामानि मावलांबाय थागोन आरो जोंनि ओनसोलनि माखासे रांखान्थि आंखाल बा गुबुन गुबुन थासारियाव नारसिनजानाय बिथांमोननि जिउआव मदद मोनगोन नोंथांमोननि बेबायदि खस्थ' खालामनायनि गेजेरजों फिन खनसेबाव बिटिसि ओनसोलनि मोनफ्रोमबो पर्टेल निउसनि मावथि बिथांमोनखौ आं साबायखर बावो